हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव आरो फिन खनसे बरायनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो जोंनि सानजारि नोगोर सिलेन सापरियाव बैसागु बिदाय जानायाव नाय फैनानै बोरै मोनदों? मानो बरिं मोनदों? नोंहालाय मालाया नोंलाय गोसोनायबो गैया नालाय नोंलाय नोंना गोसोनाया मा जाखो गारबाय नोंना एक्सआ फैयानो बेस्राया आर्मि गोसोनाय गोजा इसिना बयनाबो आर्मि जोंनिया मिथिंगायारि फैनायानो माने अखा हानानै माने दैयावसो सहैनो माने जेलेपि दखानावसो ओमफ्राय मेकआपफ्रा खारजानो गिनानै माने जोङो एसे ट्रिपालाव हाबसोबाय आरोना नै जोंहा एमबि गावरेमायाबो दङ एमबि ब्लगाबो दङ लोगोसे आंजोंनो ओमफ्राय माखासे इउटुबारफोरा बेलेगाव दङ बेखौ जों दा लोगो हमसिगोन जोङो नै मानसिफोरा बिराद गोगोमैनो दङ नै लोगोफोर बिदि अखा हानायाव गरम गरम जेलेबि जानो मोनबा गोजोननाय फैयो आरो नैबे जाहैबाय दै गुदुं थाव गुदुं नैबे जाहैबाय थाव गुदुं दा सासे ओइ गोलैलाबायगोन नैबेयाव ओइ ओमफ्राय नै बिथिंजा दा ओंखारलांसिगोन आरो अखाया बिराद नै सासेया भिजिटार मोनदों नायनोबो समायना रमायना नोंथांमोननि सिवन सापरियावथ' जोबोर मोजां आर्टिस्ट दङ एक्टर दङ एक्ट्रिस दङ आरो डाइरेक्सन होग्रा जोंनि मैथादाबो दङ बिथांनि डाइरेक्सन होनायावनो थांनाय बोसोर अख्रांनियाथ' बिराद नागिर नोंथांमोना फल' खालामो बिदाजों आंजों बिराद गोजोनथाय आं जाय सिख्लाखौ मोजां क्लियार नुजोबो बेजों आं एक्सेप्ट खालामजाया एबा केयार खालामजाया इगनर खालामजायो अब्ला आं मा खालामो जेब्ला जों बिदाजों आंजों लोङोना बे खालि आङो थारमाने बिनि हस्टेलाव थांनानै जोबोर दावराव दावसि खालामहैयो मानसिया जों लागोन नै खोरखिखौ बन्द' खालाम बेसो मिथिगौ आदा नों मा मिथिनो आं मा मिथिनो गाव मोनलायसिनाय मोनबाय आदा मिथिया हस्टेल थांनानै बेसेबां गाज्रि रावबो फोरोंबाय आं गाव मोनलायसिनाय मोनबाय आदा नाथाय आदा आं बेखौ होनना मिथिनानै दुखु जानांला जिउ सना आं बेखौ नांगौ आदा
मानो बिदि नोङो जोंबो दुखु मोनो ना बेखौ नांगौ नै लोगोफोरा गाबजोब्बाय I love you हाथरखि I love you too फार्स्ट टाइम लिना एक्ट्रेसखौ लोगो मोनजेनबाय माने लोगो मोननानै जोबोद मोजां मोनदों आरो बेजों लोगोसेनो नेरसोन आदायाबो फैनायलाय बिराद गोजोनदों माने आङो आदा नेरसोनखौ सिगांनिफ्रायनो बिराद फसायखायो आरो बिनि सायाव खाथियाव थानो मोननानै माने गोसोआ ओरैबायदि गोजोनदों बेजों लोगोसे माने लाजिहां माहां माने बोरैबा मोनलायदो गोसोआ माने आङो बिराद मोजां मोनो आरो मोगथाङाव लोगो मोननानै ओरैबायदि गोजोननाय मोनदों लोगोफोरा आदा नेरसोनजों मोजाङै रायलायनो सानदोंमोन आरोना आङो नाथाय मा खालामनो एक्टर जाबाय नालाय बयजोंबोथ' मिलायनानै थानांसिगोन बेनिजों लोगोसे बयबो फट' साफायनो लेङो नालाय साफायजाबाय ओमफ्राय आङो रायलायनो मोनदियासै आरो